गारि गाखोजेनबाय नै जोंहा सारा नै ड्राइभारा गारि सालायदों गोसा नै गारि सालायदों ओइ नै गारिया सिगाङाव खारगासिनो दङ आरो उनथिंबो नै लामारा थांनो नागिरदों मिथिङाव नै लामारा मिथिङाव थेलामारा मिथिङाव बाथौनि मिथिं गासिबो थांगोन नै बिसोर लिडार सानैया गासिबो थांगोन नै गासिबो दंजोबथारो नै गारिफ्रा थेलामारा गासिबो नै दंजोबो थांगासिनो दं लामाखौ लाबाय था मानसिफ्रा नै थांजोबगासिनो दं नै जाम जानानै दंथारो थांसननो हाया माथो नुवाखै नै गासिबो दंजोबथारो नै गारिफ्रा थेलामारा गासिबो नै दंजोबो थांगासिनो दं लामाखौ लाबाय था मानसिफ्रा नै थांजोबगासिनो दं नै जाम जानानै दंथारो थांसननो हाया माथो नुवाखै नै तेजपुर थेलामारायाव थांग्राफ्रा नै गासिबो खै घन्टा नांगौ ओरैनो तेजपुर थेलामारासिमबा मिथिया 4 घन्टासो लागोन नामा दे होमबा तेजपुराव थांजोबगोन ना थेलामारायाव बाथौनि मिथिङाव ना दे औ सालु